बाथौ आश्रम जथाय आफादनि जानानै नै बाथौ आश्रम खैराबारियाव 21थि गेट टुगेदार बे जथुम्माखौ खुंनो मोननानै जों जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे समाव जोङो खैराबारि बाथौ आश्रमनिसिम जोंनि जथाय आफादनि जानानै जोंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनैनि खुंनायनि मेन जाहोना? जोङो जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादखौ 2021 मायथाइयाव दानाय जादोंमोन। बे बै समावहाय जोंनि बर' बिजोङाव बर' फरायसाफोरा फरायनो खम जालांदोंमोन। बेखौ नोजोर होनानै 2000 मायथाइयाव गोदोनि बोखावजायै नलबारि जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा जोंनि बर' बिजोङाव बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै बर' बिजोंखौ हमथानायजों लोगोसे जोंनि बिमा रावाव गथ' गथायफोरखौ जेन मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायो, बेखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जायगाफोराव बाथौ आश्रमखौ गायसननाय जादोंमोन। ओमफ्राय उननि समाव गुबुन गुबुन जायगायाव गायसननाय बे बाथौ आश्रमफोरखौ सामलायनो मोजां खाबु आरो राहा नागिरनानै गासैबो ज' लोगो नांनानै बाथौ आश्रम जथाय आफादखौ 2001 मायथाइयाव दाफुंनाय जायो। दासिम गोबां फरायसालि दङ जायफोरा सरकार नङा आरो जायफोरा बे सरकार बाबैनो बेबायदिनो प्राइभेट हिसाबै सालायगासिनो दङ। बाथौ आश्रमजों बिथांमोननि जिथु फरायसालि, बे फरायसालिया लोगोसे गैफाया नामा? सरकारनिफ्राय जि बाथौ आश्रम नङा, जायफोरा इउएन एकाडेमि बायदिसिना। औ, जोंनियाव गावखुंथाय बे फरायसालि बाथौ आश्रम हिसाबै गुबैयै गुबुन गुबुन जायगानि दखरानि बाथौ बियाब गौथुमफोरजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बाथौ आश्रमफोरखौ गायसननाय जादोंमोन। बे लेखाहै जोंनि बाथौ आश्रमनि जि सोलोंथाइनि फराफारि, बे सोलोंथाइनि फराफारिफोरा थोंजोङै जोंनि बाथौ धोरोमनि खायसे बोसोनफोरजोंबो सोमोन्दो दङ। बेनिखायनो जाय जाय ओनसोलफोराव बाथौखौ बिथा खालामनानै गावखुंथाय फरायसालिफोरखौ गायसननाय जादोंमोन, बे फरायसालिफोराल' जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादाव जोंजों सरजाबनानै दङ। दासिम मेरुआव गंबेसे बाथौ आश्रम नोंथांमोना मोनबाय? आदसा, आथिखालाव दासान्दि गं 33 बाथौ आश्रम दङ। बेनिनो बांसिनानो बाक्सा जिल्लायाव, ओमफ्राय नैबे उदालगुरियाव गंसे, गंथाम जोंनिया सनितपुराव दङ, ओजोंहाय बजालि जिल्लायाव दङ, जा धेमाजि, बिस्वनाथ, ओरैहाय गासै गं 33 बाथौ आश्रमा दङ। आरो बावैसोनि गेजेरावनो जोंनि बाथौ आश्रमनि जि अनजिमा, गावखुंथाय फरायसालि हिसाबै बाथौखौ सोमोन्दो लाखिनानै जि गायसननाय फरायसालि, बेफोर बांनायनि लामायाव दङ। बे समाव नुदों आसाम सरकारनिफ्राय जिहेथु बर' लेंगुवेजखौ 8 सिडिउलाव सोबाय, बे हिसाबै माने सरकारि राव हिसाबै लोगो राव बाहायजाबाय। नैबे समाव नुनो मोन्दों बर' मिडियाम फरायसाफोरा खमिलांगासिनो दङ, मा बुङो बे समाव? दा बे खेथ्रआव जोंबो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदो जोङो गासै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। मानो होनबा जोंहा जिहेथु जों बिजोंखौ गोबां जुजिनानैसो जों बर' माहारिया मोनदो मोनसेयावबो, नाथाय आथिखालाव गोबां जोंनि गोरों गोरा बर'फोरा गावबा गावनि गथ' गथायखौ गोरों खालामनो नाजानानै जोंनि बिजोङाव फरायहोआलाफानो गुबुन गुबुन बिजोङाव फरायहोनायखौ नुनो मोनदो। दा जोङो गासैबो सांग्रां जानांगोन, मानो होनोबा जों गावनि बिजोङा थाबासो, गावनि रावनि बिजोङा थाबासो जों माहारिखौ गेरेमसा माहारि दानो जा साननाय, बे साननायखौ जाफुंगोन होननानै जों फोथायो। जोङो दुलाराय बर' माहारिनिसिम जोङो खावलायनो लुबैयो, जों जेसेबां हायो एसेबां जोंनि बर' बिजोंखौ जौगासार होनाय, बर' बिजोंखौ गेवलांसार होनाय बे मोनसे हाबाफारियाव गासैबो हेफाजाब होलायनांगौ। दिनैनिफ्राय जोङो दिनैनिफ्राय गासै साननै 25 आरो 26 मार्चनि बे साननै हाबाफारि जोङो लानाय जादों। दिनैयो जोङो फरायसाफोरनि गुबुन गुबुन बिथिङाव बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादो, लोगोसेनो जोंनि बाथौ आश्रमफोरखौ बोरैहाय जौगाखांहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै, बर' बिजोंखौ बोरै जौगाखांहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै मोनाबिलियाव जोङो गासै आश्रम लोगो नांनानै मोनसे डेलिगेट जथुम्मा हांख्रायनाय जादों। साबायखर बावबाय मिडियानिसिम। दिनै जोङो खुंगा 21थि जा बाथौ आश्रम जथाय आफाद बेनि ज' जुथुमलाय बेखौ खुंनो थांगासिनो दङ। दिनै जोंहा सेथि सान, गाबोन सानसे दङ। दा बेयावहाय जोङो बानजाय आफादनिफ्राय जों जेसेबां हागौ जोङो बेखौ बानजायनो थाखाय नाजादों। नाथाय जोङो बुंनांगोन बे खैराबारियावहाय दिनै सप्तासेनि मा बारबाय, माने अखा हागासिनो दङ। बेनि थाखाय जोङो जेसेबां हयथ' जोङो बे हाबाफोरखौ जाफुंसार होनांगौमोन, हयथ' बेबायदि जोङो हास्लाबनाय नङा। दा बेखायनो आङो गासैबो बाथौ आश्रमनि जेसेबां फरायसालि दङ बिथांमोनखौ, जोंनि फोरोंगिरिमोनखौ आरो जथाइ आफादनि जा बिबानगिरिमोनखौ आङो खावलायो, जाहाथे जोंनि बे बिबान बानस'नायाव बा गोरोन्थि जायोब्ला बा हास'वाखैब्ला बिथांमोना जोंखौ निमाहा होयो आरो बेनिख्रुइ साबसिन जाहाथे बाथौ आश्रम जथाइ आफादखौ जौगासार होनो जोंनि थुनलाइ बिथिङावनो होन, जोंनि धोरोम बिथिङावनो होन, जोंनि फरायसामोनखौ आखल आखु दानायाव, जोंनि बिगोमामोनखौ बाथौ धोरोमनि सोमोन्दै फोरोंनाय बा जोंनि जा बाथौ आश्रम जथाइ आफादनि बेखौ गायसननायनि गुबै थांखिया जादों बर'नि गुबै धोरोम बेखौ गथ'फोरनो फोरोंनाय, बिनि सान्थौ, बिनि आसार खान्थिखौ फोरोंनाय। बेनि अनगायैबो जोंनि बर' राव, बर' बिजों बेखौ हमथानायानो जाबाय बाथौ आश्रम जथाइ आफादनि गुबै थांखि। दा बेनि गेजेरजोंनो जोंबो जेसेबां हायो नैबे खैराबारियावबो धोरोम बा बर' राव, बर' थुनलाइ बेखौ जौगासार होनायनि मोनसे जोङो रायजो राजामोननो, जोंनि दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो मेसेज होनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ।